गिबियावनो गासिनसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावनानै बर' इउटिउब चेनेलाव बरायबाय। दिनैनि गोदान भिडिअ माबायदि जागोन नोंथांमोना जोबजासिम नायलां। आंनि चेनेलाव गोदानबा नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै बेल आइकन थुनानै आरो भिडिअ मोजांब्ला आंनि कन्टेन्टआ मोजांबा लाइक कमेन्ट शेयार खालामनो दाबाव। अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव। जोंनि बर' हारियाव गोबां बेफोरबायदिनो आं बायदि रुम सिङाव थानानै बाथ्रा बुङो नङा होमबा? दिनै आंखौ सोरबाया सानगोन न' सिङाव बखिनानै मा मोननो बाहेरायाव थानानै माव खामानिखौ होननानै। नाय दानि जुगाव ससियेल मिडियानि जुग, ससियेल मिडियाजोंनो मा खालामनो हायो मा खालामनो हाया। अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव। जोंनि बर'नि बिर जोहोलाव, बिर जोहोलाव नङा, राजखान्थिखौ लानानै बाथ्रा बुंग्रा, हारिखौ लानानै बाथ्रा बुंग्रा बड'लेण्ड टाइगारा दिनै मानो सिरि सिरि? जोबोद दुखु गोनां बाथ्रा। सोरबाया सानलायगोन बड'लेण्ड टाइगारा सासे मोजां मानसि, बेखौ मानो बेफोरबायदि बुंनो? नाय करपसननि बाथ्रा बुंग्रा, हारिनि बाथ्रा बुंग्रा जोंनो नांगौ, खिन्थु 60% बाथ्रा बुंग्रा ना, आबां जाबां बाथ्रा बुंग्राखौ नाङा। खिन्थु दिनैनि दिनाव मा जादों? बड'लेण्ड टाइगारा बबेयाव थांखो? बड'लेण्ड टाइगारा जुदि हारिनि सेन्टिमेन्ट दंब्ला, हारिनि थै दंब्ला, हारिनि फारसे जाबायदि जोंनि बर' समाजाव एबा जोंनि आसामाव मा हालोद जागासिनो दं, मा हाल साल जागासिनो दं, बेनि फारसे मा बाथ्रा बुंगोन? आरो बुंनांगौ बबेबा मोनसे बाथ्राखौ दोनखुमानाय बेना नियम दंखायो। बबेबा मोनसे ग्राव माबा मोनसे बुंनाय नियम दंखाथारो बिनिया। आं माने बेखौ गाज्रि बुङा दै एसे होनबाय, खिन्थु बेफोरबायदि अर सुलायबाय थानो नाङा। हारिनि थाखाय बाथ्रा बुङोब्ला हारिनि थाखाय बाथ्रा बुंनांगौ। गोबाङानो आंखौ गाज्रि मोनदामोन, खिन्थु आं बुंबाय नङा होमबा? आरो गाज्रि मोनगोन सोरबाया। बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफोर, दासिम फरायफुबाय थानाय आरो बर' बिजोङाव फरायहोनाय बिमा बिफा गासै रायजो राजानिसिम आंनि मोनसे मेसेज, आंनि मोनसे फोरमायहरनाय। नोंथांमोना दिनै जादों लोंदों थादों आरो बर' फरायसाफ्रा फरायफुनाय गथ'फ्रा बेफोरबायदि मबाइलफोराव स्टेटास रमान्टिक बायदि स्टेटास होबाय थानानै इयुनाव मा जानो थांगासिनो दङ एसे सानदो गासै रायजो राजाफोर। दिनै राजखान्थिनि दैदेनगिरिफोरा मा खालामनो नागिरदों बर' हारिखौ एसे सानदो। दिनै बिटिआरआवनो जाबदों आरो जाबदों, बेफोरनि फारसे फंनैसो बाथ्रा बुंदो गासै रायजो राजाफ्राबो। आउट अफ बिटिआरनिया बेफोरबायदि बिटिआरआवल' मोनब्रै जिल्लायावल' बर' बिजोंजों एग्जाम होनो मोननाय, बेफोरखौ बन्द' खालामनांगौ होननानै एसे फेसबुकफोरावनो ससियेल मिडियाफोरावनो पस्ट होदो, बुंदो। ससियेल मिडियानि जुग, दानि जुगाव मा सानदों, मा फोरमायनो लुबैयो ससियेल मिडियाजों एसे फोरमायलायदो, आं बेखौ खावलायो। खिन्थु नांलाय खमलाय नङा, मेगन सानायनि बाथ्रा नङा, बेफोरबायदिया जाथावनाङा दै। बेनो आरो खोथाया। बेफोरबायदि स्टेटास होयै सोर नायदों सोर नायाखै, बेफोरबायदि बर' फरायसाफोरा बेफोरबायदियाव बारा माबाबाय थानांला, गोजोनबाय थानांला। पाबजि फ्रि फायार गेम गेलेनायाव बारा गोजोनबाय थाथ'नांला। हारिया मा जानो थांगासिनो दङ? दिनै मानो बुंदों? दिनै नों फरायगोन, गाबोन गारनोसै नोङो, खिन्थु नोंनि इयुन गथ' गथायनि फारसे मा जाहैगोन साननानै नाय। हारिनि सेन्टिमेन्ट दंब्ला, हारिनि थै दङब्ला, हारिनि थांनाय थैनायखौ नोंथाङा सानोब्ला एसे सानदो। सम फैबाय साननायनि, बेफोरखौ जों बादा होनांगोन। गुबुन हारिनि सिङाव जोंलाय मानो थांनो? नांगौबा गोरोबलायनानै थागोन, खिन्थु सोरनिबा हारिनि सिङाव थांनायखौ बयबो लुबैया नङा होमबा? दा बेफोरबायदि आंखौ गाज्रि मोननाङा। माबा मोनसे गोरोन्थि बाथ्रा बुंलांदोंबा निमाहा बिबान जाबाय। जोंनि बर' हारिनि गेजेराव गोबां बायदिसिना आबां जाबां साननाय, आबां जाबां बाथ्रा बुंनाय थायो नङा होमबा? खिन्थु आंनि बाथ्रानि फारसे नोंथांमोना साननानै नायलाय माबायदि? थारैनो बे बाथ्राया नंगौना नंमारा? बर' बिजोंजों फरायनानै साख्रि मोना, माबा मोनसे अफिसार गिदिर मानसि जानो हाया होननानै बेफोर खोमसि फोथायनायसो। बर' बिजोंजोंबो फरायनानै हायो। जोंनि बर' बिजोङावबो इंलिस हिन्दी दंखायो, खिन्थु आसामिसबो दंखाबावोसो। आसामाव अफिसफोराव माबा नङाबा बिटिआरआवल' जुदि बर' बिजोङा बेफोरबायदि सोलिबा, आउट अफ बिटिआरआव सोलियाबा बिराद दुखु गोनां बाथ्रा। खिन्थु बेफोरखौ बन्द' खालामनांगोन आरो बिटिआरनि गासै रायजो राजाफ्राबो बेफोरखौ गनायनानै लानो नाङा। दिनै आंनि बाथ्राया एसेनोसै, गोजोन्थों।